जिनिस हमचang rally khlaimani hinke ekta no abo hinke Manipur je gotho nangmani burui kunui chini burui kunui no ulongo obostao je lamao himdi mani erpore hinke kheto diki talangoi 21 বছরনি burui no hinke rape khlaika belaike nindoniyo gothona umhaike সারা ভারতবর্ষ কোনদিনও जों मकल नुगाखो आबोनि बागने जों तिनि ओ हमचang rally khlaयो tai जों bongni sukno palayo belaikena dukh nango जों बुरि रक चिनि फ्यूचार जों बाहायनाय जों फातार जों खय मांगलाखा अमहाय अवस्था जों बो कक बाय कक सानानि चिनि बुखुबाय फाया बेलाइखेला चिमा सिंसा बरंनो सुदो उलंग अवस्थाय तलांलिया बरंनो बंगनि प्राइवेट पार्ट रोगो पर्यन्त बर ग्याग रेखा आशके निर्यातन खालायखा तेबो निंदनीय घटना जे कारगिल जे युद्ध खालायनाय योद्धा सैनिक बो नगर टेर अवस्थाय बो नगर दङ बिनि बिहिनो बिनि मकलनि बुसकांगो तलांगय थांगय अमहाय खालायमानि आबो बेलायखे निंदनीय भारत माता भारतनो बो ए धरती न बो रक्षा खालायनायनि बागै बो कारगिल पतो युद्ध नांगै बो नग ताबुक आसुकजा अबहायनि बिहिग्न पर्यन्त तलांगय बर अबहाय खाले मकल बुसकांगो तलांग जागै अ सैनिकनि अवस्था बहायन खना बेलायखेनो खा नांनानि कक बेलायखेनो बुखानि कष्ट न तिनि अर जों शेयार मा खलायो जों जिनि जम्पै जलाव जों तिनि हमचang rally खलायमा जागा बो सैनिक सिलाय तुई बो भारतबर्ष न रक्षा खायनानि बागै युद्ध नांनाय बनि बिहिग्न तलांगै अबहाय अवस्था खलाय बिनि बिहिग्न पर्यन्त बो रक्षा खलायमालिया बो जागा सगैखा भारतबर्ष जे हावो शासन खलायनाय बीजेपी अरबो बीजेपी मुख्यमंत्री केंद्र शासन खलायनाय नरेंद्र मोदी भाई बो तिनि आमन मकल बा मुथुबै बो नुग्या बो खुमजुख बायखनाया 3 मास समय थांका ओ घटना इंटरनेट बंद खलायमाने बेगो अब अंखरलिया तिनि अंखरै फेका सारा भारतबर्ष कापिबै सारा इंटेलेक्चुअल जतो बरग्रक अमनति प्रतिबाद खलायका जोंबो तिनि अमन प्रतिबाद खलायो जों तिनि तांगै हिंके भारतबर्ष बो मोदी शासन खलायो बीजेपी अरबो मणिपुर बो वीरेंद्र सिंह बो शासन खायो बीजेपी नि बने जे तंमानि बो रिजन दिना निनांगो पदत्याग खलायना निनांगो ताई मोदी बाहायनो पदत्याग खायना नांगो मोदी भारतबर्ष लायै राशिया अमेरिका नेने यूक्रेन रोगो बथांगै युद्ध थामुनानि बागै सल्यूशन तिखायनानि बागै थांगै मानो हिंके बनि हावो तिनि आसुके खामका आसुके नक सकसालायका आसुके मंदिर सकसालायका आसुके बुरि निर्यातन करके आसुके थिका संनुखा कफिन कतर खलाय दावै सुख पालन खलायलाय मानि संनुखा बन्नु गेदे आबो द बसा बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कहाँ बचाया मुती हम लोग का महिला को उलंग नेकेद अवस्थाय घुमाया उलंग अवस्था हटाया खेती में लेकर रेप किया अभी तो नहीं देखा मोदी जी शर्म आना चाहिए ऐसा प्रधानमंत्री हम लोग का नहीं चाहिए प्रधानमंत्री जनन ऐसा काम और नहीं देखना चाहिए जो लोग दुष्कृत्य कार्य उन लोगों को चुन के अरेस्ट कीजिए एवं सबक सिखाइए जिंदगी में कोई लोग ऐसा काम नहीं करे ऐसा सबक सिखाइए नहीं तो और बढ़ जाएगा शांति दिलाइए पहले जैसे मणिपुर का शांति है अभी शांति दिलाइए फिर शांति दिलाइए नहीं तो नहीं रखा होगा मणिपुर में ऐसा काम चल रहे हैं अभी तक नहीं
बंद हुआ चल रहे हैं। इसलिए बहुत दुख में आज बोलना चाहते हैं, मणिपुर को शांति दिलाए, शांति होना चाहिए। अब नांग साना मुचुंगो उमहाय ताई टांग थों बो अंदो खाइता तोंग थों बुकुक बाय सामान्य अकाम बो खलाय तुम मोदी जी बस बो अंदो खाइता तोंग थों बो भारतवर्ष पार खलाये सलेशन नि बागै थांग तों के इंडिया उमहाय के हर संगलाय तो माने बुथालाय तो माने मंदिर संगलाय तो माने दांगा चले तो माने बनो गया दे अब से सानानि मुचुंगो जों सानानि मुचुंगो तैबो बिनि अ काम नगै ताबो पर्यन्त बन्द उंगेगो सुप्रीम कोर्ट पर्यन्त अर्डार बन कक सुका नों जदि अबाक थामो गेंके जों याप्रि रमना हिंसाका आबो नां सुप्रीम कोर्ट न साबो दाक्ति और राष्ट्रपति शासन खाइदि मणिपुरनि अ घटना बन्द खाइदि ने आबो सां कबना मुजो हामबाय जों बेलाय खाथं थगिया दुखु नाङै दङ से मणिपुरनो दैयै जोंहा जागा नखा जे नारिनि जेतन जे अत्याचार खालायजाक पानि बेलाय खेनो जों बोरै रक खाथं सिसि खायरक सुसु दिनै मेथाइ रक बाय जे जों दिनै आ जागाव खालायजाक दं माने जे सकसाजाक दं माने दाङा नाङै दं माने जों जत सारा पृथ्वी सारा वालानो जों साइमानखा जे बोरै खरखनिनो जे अत्याचार खालायमाने जे रेप खालायमाने आबो सोंथाय नगा आसगै दं मालिया जोंबो दिनै ताकर जलाते जम्पै जला आमचयो जों दिनै बिखु मिसिल खालायो अबनो प्रतिबादि खालायो जों मोदी नों नायसमै नायदि निनि मकल बाय फियोगै नाहारि नायदि नों बोरिनि साखाव बुमानि साखावासो नों राग याक नायजाथों के नों बुद्धि सरकार रंखा नायनायदि आबनो बागैनो नों अबनो दाक्ति रसायनादि अबनि मामला तो नों जे मुख्यमंत्री जाय तमानि नों ताय मुख्यमंत्री जाय मांगला आबनो बागैनो जोंनानो सोंनानि मुसुङो सानानि मुसुङो जे मणिपुर हावो आगिना हागिना तंकसां जाखसां तंनानि बागै निनि थानियो जों दाबि खालायो दाक्ति ना नों अबनो रसायनानि नेंथों जतनानो हाम